야, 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 흐이, 하. ओइ सेंग्रा मा खालामदों नोंसोरलाय दलद था रावबो दावराव दावसि दा खालामखा नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा बे नोंसिनि मैया मोननाय बिला जोंनो गोख्रै गथायनानै हर ओइ सोरलाय सोर नोंसोरा हा नोंसिनि नोमा नोम्फानि जाखादों नामा जोङो बेबायदि लंदाङै हरनो हो सिंनिफ्राय सोर दादागिरि बिलाय सारोनफ्रा सिंनिफ्राय सोर होख्राव हरबाय थादों बायरायाव ओंखारबो गोख्रै मा खालामनो आंखौ नोंसोर मा खालामनो हा सौलायदो नामा आइयाव सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो सोरथो नोंलाय ओरै ओंखारबो आंखौ सिनायाखै फै नायफै आंखौ ए बबेनि बुल'लै बे नायफैनो नुबायना आं सोर माथो बाहागिफोरसो आया जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलाखै रुटिखौनो मोनजाखै नोंसोर मा सिरिथा मा साहा रुटि बिलाय ए रुटिखौ जाया होमबा नांगौ नामा नोंनो बबेनि दादागिरि नोंलाय नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ दांसिगोनसो नामालै जों लायसै र' मानसिफ्रा उदै दुरानोसैलाय आइदै मा फाग्ला जिनिस मानसिफोरलाय अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा ओंखाम गथ'मथि बे पारमानेन्ट जिनिसखौनो सिनाया बिसोरो मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो आइदै ओइ मूर्खफोर फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा गोख्रै लाबो ओइ मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय बस बिसोरथ' गैला खोरखिजों खारनलांजोब्बाय थफ्लाफ्राबो गैला बस लांफाजोब्बाय माब्रै खारलांखो बिसोरलाय होसो सालाफोरखौ मा जाखो आदा सिखारदो दिनै माबायदि खाट खाटलै लामाया ओरैनो बुरजा खारबा ओरैसो नोंसोर ओरै थांदो आं ओरै नागिरलांसै जागोन बस औ जागोन माबार गोख्रै आइदै येस दासो थै थाखा फैसालै बेफोरो बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय मास लाखिलै खांखमा फिसिग्रानि फिसालाया लंपेन्टखौनो उल्थासो गानदों नोंसो खेला हमदों एथ' हाथाय बुंनो गावखौ नायदो हाथ' र' आं गारि नायना फैनि हट बेजों होसोनोसैलै फटाफट माबाथ' ओइ बिजों जानाय ओंखारदो औलै ओइ फालाफोर रिसावसो फैगासिनो दं मारफै दं नोंगौ थु माबाथ' ओइ र' राखिबाव हाब बेजोंनो थांसै थ' माबार गाखो हास्लाबासो समल' आरो मा बेबादि होनबावदो बास हमहैनोसै बेजों फटाफट